गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लानाय थाबावबाय। दिनै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा आसाम सोरखारजोंहाय मोनसे सावरायबावनांगौ मानो गोनांथि जाखो। दिनै बिटिआरनि CEM प्रमद बर'आ जे गासै जोंनि माखासे बर' थुनलाइ आफाद आरो जिखि एसामिस थुनलाइ आफाद गासै आफादफोरजों दिनैहाय थांखि लाखांनायनि उनावसो बिथांमोनहा मानो सावरायनो गोनां जाखो। दिनै बिथांमोना गासै सावरायग्रोनांगौसोमोन। दिनै गावसोर डिसिसन लाखांनायनि उनावहाय बिथांमोनहा गोबां जोङो गोरोन्थिफोरखौहाय मावनायखौ जोङो नुदों। बिथांमोना सानदों जानो हागौमोन गोबां मानसिफ्रानो दिनैहाय बर' मिडियाम एसामिस मिडियाम गासैखौ नागारनायनि गेजेरजोंहाय दिनै इंलिश मिडियामाव फोरोंहोगासिनो दङ, हिन्दी मिडियामाव फोरोंहोगासिनो दङ। बेबायदि साननायजों लोगोसे दिनै गावसिनि थांखि आरो बिथांखि लानायखौहाय दिनै रायजो राजाफ्रा हामजागोन खोमा होननानै बिथांमोना बे थांखिखौ लादोंमोन खोमा। आरो बिथांमोनहा दिनैहाय गासै 126 MLA फोरनि गेजेरावहाय मोनसे बिधायक जे गनायथि होनाय मोनसे इंलिश मिडियाम दिनै सेबा बर्डनिफ्राय नागारनानै CBSE बर्ड खालामनो दिनैहाय जे थाखानाय स्कुलफोरखौ दिनैहाय खालामनो बिथांमोनहा थांगासिनो दङ। बिथांमोनहा दिनै बे थांखिखौ लादोंब्ला दिनै बिथांमोनहा दिनै गुबुन गुबुन मोनसे स्कुल गायसननायनि गेजेरजोंहाय बिथांमोनहा बेखौ खालामनो हागौमोन। थाखानायावसो दिनै बिथांमोनहा सोसननो हास्थायनाया बे मोनसे गोरोन्थि होननानै आंबो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा मा सानो बेखौ कमेन्ट खालामहर। दिनै मोनसे सावा खेला गथ' गेलेनाय बायदि गेलेनायखौ जोङो नुगासिनो दङ। दिनै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ दिनैहाय प्रमद बर'आ दिनैहाय बर' थुनलाइ आफाद आरो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादफोरजों सावरायनायनि गेजेरजों बेफोर थिरांथाफोरखौ लानांगौमोन होननानै आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारखौ आङो सानो। आरो दिनै बिथाङा बुंदों दिनैहाय जोंनि नो मर प्रभिन्सियेल स्पर्ट स्कुल होननानै दिनैहाय बेबायदि बाथ्राखौ बुंबाय। आरो दिनैहाय बेबायदि बुंसेयावबो नटिस होसेयावबो दिनैहाय प्रमद बर' बिथाङा 6.3 जे दफाखौ दिनै मावफुंजागोन जोंनि बिटिआर ओनसोलाव जेबो एफेक्ट जानाय नङा, जेबो दिनै जोंहा बर' माबानि थाखाय हारिनि थाखाय मिडियामनि थाखाय जेबो खहा जानाय नङा होननानै दिनै प्रमद बर' बिथाङा गावबो खेंफोरथि होबाय। आरो दिनैहाय गोबां मेलनि गेजेरजों आबसु आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैहाय दिनै थुनलाइ आफादाबो दिनैहाय मेल मिटिं खालामनो गोनां जादों। दिनै सांग्रांथि मेल खुंनो गोनां जादों। दिनैहाय बेबायदि खरसा गारनानै टाइम पास खालामनानै मोनसे सांग्रांथि मेल खुंनो गोनां टाइम पास बायदिखौसो जोङो नुहरदों। बेखौ सिगां जुदि रायलायनायनि गेजेरजों थि खालामोब्ला माब्लाबाबो बेबायदि खरसा गारनानै टाइमखौहाय दिनैहाय थांहोआलासैनो टाइम लस खालामा लाफैनो टाइम पास बायदि खालामा लाफैनो दिनैहाय सिगां बेखौ सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरनि गेजेरजोंहाय मोनसे लेंहरलायनायनि गेजेरजों खेबसेनो सावरायनानै लाखायोब्ला दिनै बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' थुनलाइ आफाद बेफोर सावरायनांगौ गोनांथि गैयामोन होननानै आङो सानो। बे दिनै जोंनि आसाम सरकारनि मोनसे आरो जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे अभार स्मार्ट बा बिथांमोननि साननाय होननानै आङो सानो। नोंथांमोना कमेन्ट खालामहर नंगौना नङा। बे आंनि जास्ट साननायसो, गावबागाव मोनसे मोनफा मोनफा नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। दिनैहाय बेफोर गासै दिनैहाय बर' थुनलाइ आफाद, एसामिस थुनलाइ आफाद जेखि आफादानो जा सिगां जे नांगौ अभिजगनि थाखायहाय गोबां समावहाय गावनि रावखौहाय सिनायथि होनो थाखाय, मिडियामखौ सिनायथि होनो थाखाय दिनैहाय गोबां दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद गोबां समावहाय सरकारजों नांनायनि गेजेरजोंहाय गोबां सुबुंफ्रा जिउ गोमानो गोनां जाबाय। दिनै नोंथाङानो राव गैयाब्ला, आंनानो राव गैयाब्ला दिनै मोनसे हारि आरो लेन्ड मोननाय बा हा मोननायनि थाखाय जोंहा मोनसे देरगाथाव बाथ्रा नङा। दिनै गोबां जायगायाव जोङो नुनो मोनो रायजो राजाफोर दिनैहाय जोंनि बर' रावा 8 सिडिउलाव हाबखांनायनि उनावबो जोंनि मिडियामफोरखौ राफोद खालामनायनि आरो गुबुन हारिफोरखौहाय जोंनि मिडियामखौ फरायहोनायनि मोनसे जोङो थांखि बिथांखिसो लानांगौ। नाथाय मोनफ्रोमबो जे साबजेक्टआवहाय गुबुन गुबुन मिडियाम थासेयावबो दिनै फुल
गुबुन मिडियाम खालामनो साननाया जोंनि मोनसे दावहा नांनायनि फिथाइ होननानै आङो साना। जोङो दावहा नांनानै मुभमेन्ट खालामखांबोनायनि उनावहाय जे बेबायदि मोनखांनायनि उनाव आरो बेखौ फोजोबस्रांनो हास्थायनाया जोंनि हारिनि थाखाय मोनसे लस जागोन होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर। बे कमेन्टनि गेजेरजोंहाय उननि बेलायावहाय भिडिअ लाबोनानै जे आङो क्लियारिफिकेसन होनो हानाय बायदि नोंथांमोनहा माखासे बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे जे थांखि बिथांखि लानाय बाथ्राखौ खोनासंदो आरो प्रमद बर'आ मा खेंफोरथि होनो हास्थायदों बे मोननै भिडिअ क्लिपखौहाय नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जाबाय। नोंथांमोना खोनासंखांनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर। जोंनि बर' राव आरो जोंनि हारिया अरायसो गेवलांथों जाथों। थांखि लागोन नामा जोंनि सोंनाय बर'नि मोनसे गेदेर सोमावसारनायखौ दैदेननानै दिनै बिटिआरनि चिफ जानाय प्रमद बर' बिथाङा बर' बिजोंखौ माने फोथैनायनि बे आसाम सरकारनि जि थांखि बेयाव मदद होगोन नामा जोंनि सोंथि। आरो आसाम सरकारा नो मोर प्रभिन्सियलाइजेशन्स अफ दि स्कुल होननानै मोनसे जि थांखि लादों बे थांखिनि गेजेरजों आसामाव आरो भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनाय जानाय नङा। दा बे अर्डारा बिटिआर गोरोबथानि 6.3 जि क्ल'ज बे क्ल'जनि बेरेखा आरो आसाम सरकारा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनाय बे मोनसे थासारियाव थाबाय थायोब्ला जों रायजो राजाफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय जागोन। थांनाय 28 जुलाइ खालाराव आसामनि मन्त्रि परिषदआ जि थांखि लादों सोलोंथाइखौ लानानै बेयो जोंनि बर' राव थुनलाइ आरो हारि हिसाबै थांनानै थानायनि थाखाय मोनसे गिदिर अलखद महरै दिनै गसंथेदों। मानो होनोब्ला आसाम सरकारा दिनै सोलिबाय थानाय गासैबो मिक्स मिडियाम जायफोर हाई स्कुल दङ सेकेन्डारि स्कुल दङ बे मिक्स मिडियाम फरायसालिफोराव इंराजि मिडियामखौ जाबसिननो नागिरदों आरो बेजों लोगो लोगो मा जाहैगोन माखासे समनि उनावनो असमिया आरो बर' बिजोङा जोबहैगोन आरो इंराजि मिडियामासो बे थावरिहैगोन। आरो गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों पलिसिनि गेजेरजों आसाम सरकारा साफ्रोमबो MLA खौ विधायक आदर्श विद्यालय हिसाबै माने एडप्ट खालामनो थाखाय बिथोन होदों आरो बे बिथोनजों आसामाव थानाय 122 MLA फोरा गावबा गावनि समस्तियाव गंफा गंफा सरकारि असमिया एबा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बिथांमोना विधायक आदर्श विद्यालय हिसाबै एडप्ट खालामगोन आरो बे फरायसालिफोरखौ CBSE कर्सनि इंराजि बिजोंनि खालामनाय जागोन होननानै केबिनेटआ थांखि लादों। बिनि गेजेरजों गं 126 जोंहा सरकारि फरायसालिफोरखौ इंराजि मिडियाम खालामनाय जागोन आरो गंफ्रोमबो जिल्लायाव गं 10 मिक्स मिडियाम फरायसालिफोरखौ इंराजि मिडियाम खालामनाय जागोन। थामहिनबा बिटिआर ओनसोलावनो 50 खन बेबायदि मिक्स मिडियाम फरायसालिफोरखौ बर' असमिया बिजोंनि मिक्स मिडियाम सरकारि फरायसालिफोरखौ इंलिश मिडियामाव बारस्लायहोनाय जागोन सोलायहोनाय जागोन। आरो गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों बिथांमोना सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनांगोन कम्पालसरि गासै असमिया एबा बर' बिजों एबा गुबुन बिजोंनि फरायसालि सरकारि फरायसालिफोराव फोरोंनांगोन होननानै बिथांमोना बिथोन होदों आरो बे खामानिखौ फैबाय थानाय 2023 फैगौ बोसोरनि माने सोलोंथाइ बोसोरनिफ्रायनो बेखौ मावफुंनो बिथांमोना थांखि लादों। MLA जाहैनाय जोंनि MLA बिथांमोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि मावथांखि लागोन नामा जोंनि सोंनाय। बर'नि मोनसे गेदेर सोमावसारनायखौ दैदेननानै दिनै बिटिआरनि चिफ जानाय प्रमद बर' बिथाङा बर' बिजोंखौ माने फोथैनायनि बे आसाम सरकारनि जि थांखि बेयाव मदद होगोन नामा जोंनि सोंथि। बर' हारिनि थाखाय दिनै बिथांमोना गावबा गावनि थांखि आरो बिथांखिखौ खेंफोर सारनानै होनांगौ बेखौ जों हास्थायदों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जेनेबा 6.3 जि क्ल'ज दंमोन बेनि गेजेरजों आरो आसाम सरकारा नो मोर प्रभिन्सियलाइजेशन्स अफ दि स्कुल होननानै मोनसे जि थांखि लादों बे थांखिनि गेजेरजों
आसामाव आरो भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नङा। दा बे अर्डारा बिटिआर गोरोबथानि 6.3 जि क्ल'ज बे क्ल'जनि बेरेखा आरो बिटिआर सुक्तिनि बे 6.3 खौ जुदि मावफुंनांगौब्ला आसाम सरकारनि बे थांखिखौ बिथांमोना उइथड्र खालामनानै लानांगोन, फोसाबनानै लानांगोन आरो बे बिथांमोना जुदि बे डिसिसनखौ फोसाबनानै लाया अब्ला बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया माब्लाबाबो मावफुंजानाय नङा आरो बे सुक्तिया मोनसे माने फेलें जाहैगोन, मोनसे आबुं बे जाफुंसारनायनि महरखौ मोननाय नङा। सरकारखौ जों खावलायदों, आसामनि गिबि मन्थ्रिनो जों मेम'रेन्डाम होदों, बिटिआरनि चिफ बिथांनो जों मेम'रेन्डाम होदों, बिकेडब्लिउसिनि चिफ बिथांनो जों माने लाइजाम हरदों। दा बिटिआर सरकारा गाबोन जोंखौ हांख्रायदों सावरायनो थाखाय। बिथांमोना जुदि सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि राहा लायाब्ला एबा बे जाफुंसाराब्ला आरो आसाम सरकारा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनाय गैयै मोनसे थासारियाव थाबाय थायोब्ला जों रायजो राजाफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय जागोन। जोंहा इंराजि होननाय मोनसे साबजेक्ट दंखायो आरो सानखान्थि आरो गोनोखो बिगियान बेखौबो इंराजि खालामनाय लोगो लोगो मोनथाम साबजेक्टआ इंलिश मिडियामनि जानोसै। थामहिनबा माने गासै सरकारि बर' मिडियाम स्कुलफोराव बा असमिया मिडियाम एलपि स्कुलफोराव 50% इंलिश मिडियाम खालामनाया फैगोन बोसोरनिफ्रायनो सुरु जासिगोन, जागायजेनसिगोन। आरो बेबायदि थाङोब्ला माने बिमा बिफाफोरा गार्जेनफोरा मानो थाखायथ' खावसे इंलिश मिडियाम आरो खावसे बर' बिजों बा असमिया बिजोङाव फोरोंनो, बिथांमोना कमप्लिटलि इंलिश मिडियामावनो फोरोंनायनि थाखाय लुबैगोन। दा बे हिसाबै फैबाय थानाय बोसोरबा बोसोरद'नि उनावनो आसामनिफ्राय बा बड'लेण्डनिफ्राय कमप्लिटलि असमिया आरो बर' बिजोंनि स्कुलफोरा जोबलांगोन आरो जों बेखौ मोजाङैनो मोनदांनो हादों जे आसाम सरकारा आसामाव आरो बड'लेण्डआव बर' बिजों आरो असमिया बिजोंनि जि फरायसालिफोर दङ, मिडियाम अफ इन्सट्राक्सन फोरोंनायनि जि शिक्षानि बेबस्था दङ, बेखौ फोजोबनायनि थाखाय मोनसे थांखि लादों। बेखौ जों बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद दा मालाबाबो गनायनो हानाय नङा आरो साफ्रोमबो थै मोदोम गोनां बर' फिसाफोरा बेखौ माने गनायनानै लानो हानाय नङा। मानो होनोब्ला जों सोलोंगोन बिमानि राव होनानै जोंहा माने सोमावसारनाय जादों, जोंहा स्क्रिप्ट मुभमेन्ट जादों, जोंहा माने मुंख्लं जादों। बिनि उनाव जोंहा हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय बड'लेण्डनि गिलु बालु सोमावसारनाय जादों, हाजार हाजार मानसि थैदों, बेबायदि बिग्रायनाय आरो गोबां हान्जाफोरनिबो बिग्रायारिफोर थैदों। दा बिथांमोननि जि जिउ बाउनाय, बिथांमोननि जि जिउनि बेसेन, थैनि बेसेन, बेफोरखौ होनायनि उनावसो जों बर' बिजोंखौ मोननो हादों, बर' रावखौ जों दिनै 9थि फारियाव थिसननो हादों। बे समाव जुदि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोजोबनायनि थाखाय सरकारा खैसारि खालामो, बेखौ जों गनायनो हानाय नङा। बबेखानि जोङो काउन्सिल बिटिआर सरकारखौबो जों खावलायगोन, बिथांमोना बे बिथिङाव गोख्रों राहा लानांगौ आरो बर' रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो सोमावसारनायनि फिथाइ महरै बिथांमोना दिनै काउन्सिलाव सरकार सालायगासिनो दङ। गतिके बिथांमोननिसिम जोंहा दाबि दङ जे बिथांमोना बे माने जि सरकारि पलिसि, स्टेटनि जि इडुकेसन डिपार्टमेन्टनि पलिसि, बेखौ गोख्रोङै अजद हरनांगौ, बिकेडब्लिउसि काउन्सिलाबो हरनांगौ, बिटिआर काउन्सिलाबो हरनांगौ आरो आसाम सरकारिखौबो जों बुंनो लुबैदों जे जों नांगौब्ला फिन सोमावसारफिनगोन, अब्लाबो नाथाय बिथांमोननि बे थांखिखौ जों गनायनानै लानाय नङा। बर' मिडियाम एजुकेशনৰ ওপৰত বিভিন্ন সমস্যা আৰু সেই সমস্যাবিলাক সমাধান কেনেকৈ কৰা যায় ইয়াৰ ওপৰত আমাৰ কাউন্সিল চৰকাৰৰ লগত আলোচনাত মিলিত হয় আৰু আমি বহুত দিনৰ পিছত এটা দীঘলীয়া এটা আলোচনা আজি কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু ইয়াত আমাৰ কাউন্সিল লেভেলত কিছুমান প্ৰব্লেম আছে আৰু ষ্টেট লেভেলত কিছুমান প্ৰব্লেম আছে। দুইটা প্ৰব্লেম, ষ্টেট লেভেলৰ প্ৰব্লেমটো ষ্টেটৰ লগত কেনেকৈ আলোচনা বিলোচনা কৰি সমাধান কৰিব পৰা যায় আৰু কাউন্সিল লেভেলৰ প্ৰব্লেমখিনি আমি কেনেকৈ সলিউশন কৰিব পাৰোঁ ইয়াৰ ওপৰত বিতং আলোচনা হৈছে আৰু যিখিনি কনসাৰ্ন নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু বড়ো সাহিত্য সভাৰ আছে এইখিনি আমি সকলো জ্ঞাত। বড়ো মিডিয়াম এডুকেশ্যনটো কোৱালিটি এডুকেশ্যন হোৱাটো বড়ো সাহিত্য সভা আৰু এফচুৱে বিচাৰে আৰু লগতে বড়ো মাধ্যম এডুকেশ্যনটো ইয়াত থকা বিভিন্ন প্ৰব্লেমবিলাক কেনেকৈ অতি শীঘ্ৰে সমাধান কৰিব পৰা যায় এই কথাটোকো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু বড়ো সাহিত্য সভাই বিচাৰে, কাৰণ
বড়ো মিডিয়াম এডুকেশ্যনক লৈ পেলাই দীঘলীয়া সময় এপছু আৰু সাহিত্য সভাই সংগ্ৰাম কৰি আহিছে আমি তেখেতসকলৰ যিটো সেন্টিমেন্ট এইটো আমি অনাৰ দিওঁ আৰু আজি আমি আমাৰ ইয়াত পেন্ডিং হৈ থকা ইস্যুবিলাক অতি শীঘ্ৰে সমাধান কৰিম বুলি পেলাই আমি তেখেতসকলক কথা দিছোঁ আৰু অসম চৰকাৰৰ লগত যিখিনি ইস্যু আছে 6.3 যেটো নেকি আমাৰ প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন স্কুল কলেজবিলাক হ'ব লাগে আৰু তাত মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ইতিমধ্যে পজিটিভ এটা ষ্টেপ আগবঢ়াইছে কলেজখিনি অতি শীঘ্ৰে প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰিব আৰু ইয়াৰ পিছত পৰ্যায়ক্ৰমে হায়াৰ ছেকেণ্ডাৰী হাই স্কুল ME LP লৈকে 6.3 ক্লজৰ দ্বাৰা ইয়াত প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে এটা ব্যৱস্থা আছে আৰু যিবিলাক বড়ো মিডিয়াম টিচাৰ অভাৱ হৈ আছে তাত আমি কাউন্সিলৰ তৰফৰ পৰা টেট পাছ কৰি যিসকল আছে তেখেতসকলক আমি অতি শীঘ্ৰে এপইণ্টমেণ্ট দিবলৈ বিচাৰিছিলোঁ কিন্তু টেট সকলে ইয়াত বাধা দিয়া বা হাইকোৰ্ট কৰাত এটা যোৱা 2-3 মাহত যথেষ্ট আমাৰ ডিলে হৈ গ'ল এতিয়া আমি অসম চৰকাৰৰ শিক্ষা বিভাগক অনুৰোধ কৰিছোঁ আৰু ইতিমধ্যে শিক্ষা বিভাগে অতি শীঘ্ৰে স্পেচিয়েল টেট আমাৰ কাউন্সিলৰ কাৰণে পাতাৰ কাৰণে আগবাঢ়ি আছে আৰু সেই কাউন্সিল টেটটো হোৱাৰ লগে লগে আৰু আগৰ যিখিনি টেট আছিলে তেখেতসকলকো আমি এপইণ্টমেণ্ট দিব পাৰিম আমাৰ তাত যথেষ্ট ভেকেণ্ট পোষ্ট আছে আৰু 99ৰ যিখিনি শিক্ষক ইতিমধ্যে আমি 300তকৈ অধিক এপইণ্টমেণ্ট দিলোঁ ৰিমেইনিং যিখিনি শিক্ষক আছে তেখেতসকলক উইদিন 20 ডেইজ আমি চেষ্টা কৰিছোঁ যে উইদিন 20 ডেইজ যিখিনি ৰিমেইনিং আছে সেইখিনি আমি এপইণ্টমেণ্টটো দিম বহুত দিনৰ পৰাই তেনেকুৱা পৰিৱেশবিলাক পাই আহিছোঁ মই বড়ো মিডিয়ামত পঢ়িছিলোঁ কিন্তু হঠাৎ আমি ক্লাছ 9ত পঢ়ি থাকোঁতে আমাৰ টেক্সট বুকবিলাক সব ইংলিছ হৈ গৈছিলে তো অসুবিধা এটা সেকশন বা আমাৰ ষ্টুডেণ্টসকলে সদায় পাই আহিছে তো এতিয়া যেটো অসম চৰকাৰৰ যেটো সিদ্ধান্ত যে মেথছ আৰু সায়েন্সটো ইংলিছ কৰিব ইয়াৰ ওপৰত আজি আলোচনা হৈছে বড়ো সাহিত্য সভা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই তেখেতসকলৰ কনচাৰ্ণটো আমাক জনাইছে আৰু সেই হিচাপে আমি অসম চৰকাৰক জনাই দিম মাতৃভাষা যেটো আছে এটো এফেক্ট হ'ব নালাগে আৰু এফেক্ট নোহোৱাকৈ গভৰ্ণমেণ্টে কোৱালিটি এডুকেশ্যন আনিবৰ কাৰণে আৰু এটা ষ্টেণ্ডাৰ্ডাইজ কৰি অল ইণ্ডিয়া কম্পিট কৰিব পৰা যিবিলাক ইনিচিয়েটিভ লয় হিটো আমি সদায় আদৰণি জনাওঁ এতিয়া এই দুটা সাবজেক্টটো ইংলিছ কৰাৰ কাৰণে যিখিনি যুক্তিযুক্ততা বা যিখিনি প্ৰয়োজনীয়তা অসম চৰকাৰে অনুভৱ কৰিছে এই কথাক লৈ পেলাই অসম চৰকাৰৰ লগত আমিও আলোচনা কৰিম আৰু মূল কথাটো হৈছে যে অসমীয়া মিডিয়ামে হোক বড়ো মিডিয়ামে হোক মিডিয়ামটো জীয়াই থাকিব লাগে মিডিয়ামত একো এফেক্ট হ'ব নালাগে ইয়াৰ বাহিৰে বাকি আজি সায়েন্স আৰু টেকনলজিৰ যুগত কি প্ৰয়োজন এই কামখিনি আমি কৰিব লাগে কাৰণ আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে চাকৰি পাব লাগিব সুবিধা পাব লাগিব আৰু নিজৰ কেৰিয়াৰটো যাতে গঢ়িব পাৰে ইয়াৰ কাৰণে ব্যৱস্থাটো কৰিব লাগিব বাট এইখিনি কাম কৰিবলৈ যাওঁতে বড়ো মিডিয়াম অসমীয়া মিডিয়াম মাতৃভাষা মিডিয়ামত একো এফেক্ট হ'ব নালাগে হেম্পাৰ হ'ব নালাগে এইটো আমি বিচাৰোঁ তেনেকা কথাবিলাক আগৰ চৰকাৰ বড়োটো কৈছিলে কিন্তু 2011 চনত প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন এক্ট আনাৰ পিছত বহুতখিনি স্কুল প্ৰভিন্সিয়েলাইজ হ'ল আৰু এতিয়া অসমত স্কুল প্ৰভিন্সিয়েলাইজ নহ'ব বুলি এটা কথা ওলোৱা মই দেখিবলৈ পাইছোঁ কিন্তু বড়ো মিডিয়ামৰ ক্ষেত্ৰত যোৱা 2020 চনৰ যেটো বিটিআৰ চুক্তি আছে এই চুক্তিৰ 6.3 ক্লজটো এই কাৰণে আমি তাত ইনচাৰ্ট কৰা হৈছিলে কাৰণ ইয়াত বহুতখিনি স্কুলৰ প্ৰব্লেম আছে আৰু মই ইতিমধ্যে শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ আলোচনা কৰিছোঁ যে 6.3 টো কোনো এফেক্ট নহ'ব আৰু ইয়াৰ দ্বাৰাই নিড বেস যিখিনি একদম প্ৰয়োজন স্কুল সেই স্কুলখিনি প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে মানে এটা কমিটি আছে এই কমিটিয়ে ইয়াৰ ওপৰত মানে ভেৰিফাই কৰি আছে 2019 যেটো টেট সেই টেটৰ যেটো কথা সেই টেট পাছ কৰা সকলো কথাটোকে মই কৈছোঁ যিসকল টেট পাছ কৰি অলৰেডি আছে LP আৰু ME তেখেতসকলক আমি এপইণ্টমেণ্ট দিবলৈ প্ৰসেছ অলৰেডি চলাই আছিলোঁ আমি তাত এটা নমিনেল ইণ্টাৰভিউ এটা কৰিবলৈ বা এটা ইণ্টাৰভিউ কৰিবলৈ আমি গৈ আছিলোঁ এইখিনি সময়তে টেট যিসকলে পাছ কৰি আছিলে তেখেতসকলে হাইকোৰ্টত এটা কেছ ৰুজু কৰিলে আৰু ইয়াৰ কাৰণে এতিয়া ডিলে হৈ আছে আদাৰৱাইজ এতিয়ালৈকে এপইণ্টমেণ্ট কমপ্লিট হৈ গ'লহেঁতেন আৰু তেখেতসকলে ক্লাছ কৰিব পাৰিলেহেঁতেন তো সেইকাৰণে আমাৰ তৰফৰ পৰা আমি যথেষ্ট চেষ্টা কৰিছোঁ কি এই কেছটো কিমান সোনকালে নিষ্পত্তি কৰিব পাৰে আৰু আমি শিক্ষকসকলক এপইণ্টমেণ্ট দি পেলাই আমাৰ স্কুললৈ আমি পঠাব পাৰোঁ
ৰেগুলাৰ কৰি পেলাই সেইটো আমি আমাৰ তৰফৰ পৰা প্ৰচেষ্টা আমি কৰি আছোঁ। বহুতখিনি আগবাঢ়ি গৈছে। আমাৰ পি বাৰ্মা ডাঙৰীয়া দেওবাসন হোৱাৰ আগতে বহুতখিনি কাম আগবাঢ়িছিলে, কিন্তু তেখেতে স্বৰ্গবাসী হোৱাৰ পিছত ভূটানী ডাঙৰীয়াক চেয়াৰমেন দায়িত্ব দিয়া হৈছে আৰু ভূটানী ডাঙৰীয়াও কেইবালানি আলোচনা ইতিমধ্যে সম্পন্ন কৰিছে ষ্টেক হোল্ডাৰসকলৰ লগত। গতিকে বহুতখিনি আগবাঢ়ি আছে। মই আশা কৰিছোঁ যে কম দিনৰ ভিতৰতে আমাৰ যিটো BTR ৰেকৰ্ডৰ এটা ইনক্লুজন আৰু এক্সক্লুজন এইটো সোনকালে ইমপ্লিমেণ্ট হৈ যাব বা এইটো বাস্তৱত মানে ৰূপায়ণ হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ।